बुङाखै खेलाय बिसोर दुलाय लासि सोलिने ha? Đâu bây giờ? Xem đâu bây giờ đấy? Cái này phải không còn लोगोसे न'खरनि बेफोरनो हानाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन जोंहा दिनै नैबे समाव मेना बर'नि नैथि फिसा मिनति बर'नि जल जुलिनि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय जोंनि गेजेराव सासे आसारि मोनफैदों आं बेखौ लोगोसे दिनैनि बिथांमोननि जल जुलि हाबाफारिखौ जोबजासिम मावफुंलांनो थाखाय आं खावलायनो सानदों गिबियावनो सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय आरो माग दाननि 2 खालाराव नैबे टंला बिया बाथौ महासभानि सिङाव थानाय रामबुरि गामिनिनो मेना बर' न'खराव जाबायदि आं बिथांनि फिसाजो फरायना सारा संनाय खुरनायखौ थिखांनै एकदम बेदर फ्राय बेदरखौ बायखिना ला जेलावनि नासो बायबायना Ada hero nu dulu, ojit kan sih hero nu kaina, aktor gaji lah na. Dana, Nikauri, Jolede, Nalari, Bati, Ujengna, Baidi, Bauta, Buna, Iba, Bauneku, Gohan, Apa, dan apa ya sih? Di apa? Limaha, Buna, ini रायजो जानो दिनै बे गोथार सुक्रुबार साननि सानजौफु समाव
आरो मागो दाननि 26 खालाराव टंलादिया बाथौ महासभानि सिङाव थानाय लामुरि गामिनिनो मानगोनां मेना रामबुरुआ जाहाथे आंजों लोगोसे रोखा रोखा दान होनाय समाव जाहाथे रायसनलांगोन बे समाव बयबो निजोमनो सिरि थागोन जाहाथे बोर आरो खैनानि जाहाथे बोराय बाथौ गोसोजों संग्रि हरो नोंखौ आं दिनै गोथार शुक्रबार सानखौ गोथार महरै गनायना लानानै आरोबाव मागो दाननि खालाराव नों आफानिनो बार हा दै अर अख्रां मिथिंगानि जिब जिबि आरो बे हाबासालियाव जथुमनाय रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनलायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनिनो फिसाजो फरायना मिनति बर'खौ टंला बिया बाथौ महा सभानि सिङाव थानाय बरकास गामिनो मस्रि खगेन बर'नि गथ' मस्रि सिजुसार बर'खौ गोसो जे आफा इसोर सोरजिगिरि नुवाथारियानो सोब्राय बाथौनि जे गोथार जुलिनि जे हौवा गोदाननि जे हिन्जाव गोदाननि जे आले गोजोननि जे आले गोजोननि जे आले गोजोननि जय सिंद्रपुना फुनायनि जय सिंद्रपुना फुनायनि जाने तुम्हारी
세, 엉, 그링, 세, 어디, 아파, 아난, 누아타리, berai, bat. Tadi bu, so hai sende. Odi, anan, gesai, sejigiri, berai, ong, neng, sengni, geseni, samnai, michigra, neng, seng, ong, ring, se, odi, apa, muluk, sejigiri, watari, berai, batu, neng, serigiri, mulukni, dunai, mani, ji, jibiku, ji, jibini, getar, ba, bandije, binine, bandibani, pamki, bandu, aba, lanane, jod, juli, janane, mulugau, holen, lakine, guruponi, jinki, langnai, getar, menba, asani, pamki, asar, antiku, halipunai, bi, getar, syukurban, sani, getar, arusni, somau, aru, magu. Ale kejenni, ale kejenni, ale kejenni. Dohai, apa sejigiri, nuatan, anak bisa segera. Koi, arus kunjung sih kesini sih. Dani, Najido, Apa, Bird, Sapsi, Naipinde, Jengke, Alu, Gejene, Dohai, Apa, Limja, Saja, Kripu, Zozayi, Biahaja, Akaya, Kago, Kaya, Alasia, by home, and to Kay. Kanja, Sakula, and to Aham, Om, Ling, Ling, Herd, Se, Ling, Herd, Se, Om, Ling, Herd, Giriya, Sanja, Modeni, Giriya, Neng, Batu, Gemja,
दायनिगिरिया दाय खालामब्ला निमाहानि गिरिया नों आफाया अब्ला दिनै जों नोंनिनो अननायजों नोंनिनो बसाथियावनाय गियानजों मुस्रि सिजुसार बर'जों आरोबाव मुस्रि दैमालु बर'जों बिमेथाय थानाय समाव गय थाइबा फाथै गांबा फालि बिहरबाय दहाय आफा बिराद दे खनबा दलाय फुजाय हाबदै दे आफा इसोर सोरजिगिरि माखासे बोराइ बाथौनि नासि खानायनि बार हादोरनि आदै गोजोननि आदै गोजोननि Bisa, ani mana? Nẹp lại bisa. Nah, nói bisa je. Nói bisa. Đại dương anh Tâm khóc cùng đấy nhưng đừng bạc lấy này này bà đi đi tôi làm gì tao lấy đấy nhỉ bạc lấy đấy nhỉ ada kerja nih ada kerja nih hanya lain yang gini kami caranya ini menlanjut dan di kerja mais nih rumah kok siapa ini bang bisa ang lemah lu bogen ini sanau buat saya tinggal bersama dengan lading ini ini kucing baik Bula.
성사란 어라이브 자대 모자 증나 가네니 공이시야 무슨 지내어하 마피지 그렇지 않아 미국에 아버지 다 quấy đi cái vừa đẹp xin lầu xin sập xin hầm xin mà chỉ mà phải từ mà khá từ ra sẽ来一个枪红外，今天好厉害。给我说家。đi bằng đi lái ở con lấy về
माइ दिनै गोरा जानांगौ आफा बोराइ बाथौनि जा बान्दो बा जोंनि आसार खान्थि नेम बायदि जोंनि बिदाय खानाय समाव बेयो आलारि बाथि जेरै सेंग्रायानो बिमाय बिमानि बे सार बर'नि माखौ गामसा गानदा अमा थै जादो अमा थै Desena kiti. Oma thei. Saसे अमा थै जायाखैदां नै ओरैनो जबाय थादो Hei. Masak ke? Mama không đâu này. Em mang lại rồi, em mang lại. Điên à? Hey, Rajali. Ăn lúc này cái lẹ mà
Yung mare, itu lah Mita, Anik Murai, Dewi. Rồi chín thức rồi. Yung mana deh, yung mana deh, yung dua, yung Mita deh, ayo deh, kami ini lawan deh. Bisila aja nama siapa lagi bisila mau sana.
sebelah. Saya kamera demi bisa masihkan. Oh, ilah, yang mau aja sih kena. Oh, ilah cak, posko namanya di sini dah siapa? Kerja ada, dia dan bala. Siapa?